Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांखौ गासिखौबो चेनेल बेनिफिशियारि बिसमान गिबियावनो बरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दाइलि टेस्ट आपडेट्स लोगोफोर नोंथांमोननि स्किम्स माखासे राङारि अनसुंथाइनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर दा जों नोंथांमोननि गोजोनथाव खौराङा बेनो जे लोगोफोर नोंथांमोनाहाय अरुणोदय 3.0 नि राङारि अनसुंथाइ फैसाखौहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दं लोगोफोर दा माला मोनगोन आङो बेखौनो बे भिडिअनि गेजेरजोंहाय खिन्थाहरनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आंनिफ्राय गिबियावनो नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो थेंकिउ गुरैयै खावलायनाय जाग्रोबाय लोगोफोर दा नोंथांमोनाथ' बयबो मिन्थिखाबायानो जोंहा अरुणोदय 3.0 नि फैसाखौहाय 1.0 2.0 3.0 ज' खेबसेनो नोंथांमोना गोदान गोजाम गासिबो मोननो थांगासिनो दङ नोंथांमोननो फेब्रुवारि दाननि 20 थारिखआव होनो होननानै जोंहा सिएम बिथाङाहाय खोथा होदोंमोन लोगोफोर दा बिथाङा मा खालामखो दा फेब्रुवारिनि 20 थारिखआव बिथाङाहाय होनो हायासै दा जोंहा इलेक्सन खाथि इलेक्सननि खाथियावसो लांबाय दा नोंथांमोनाहाय गोदान गोजाम नोंथांमोना 1.0 2.0 जा नोंथांमोनाहाय 3.0 जायफोराहाय एप्लाइ खालामदोंमोन जायफोराहाय बेनिफिशियारि लिस्टआव गाखोबाय नोंथांनि नामा बेनिफिशियारि लिस्टआव फैदोंमोन दा नोंथांमोनहा मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर नैबे मार्च मासनि नोंथांमोनाहाय 10 थारिखआवहाय मोनसिगोन दै लोगोफोर बेखौ जोंहा सिएमआहाय एनाउन्समेन्ट खालामनानै होखाबाय आरो बेखौहाय फावसयनाय नंला जोङो बेखौ मिथिनो मोनदों लोगोफोर गोबां स'र्स मिडियाफोराव मोननाय बायदिब्ला दा नोंथांमोननो जोंहा सिएमआहाय आसामनि सिएम बिथाङा नोंथांमोननो फेब्रुवारिनि 20 थारिखआव 8,000 रां नोंथांमोननो होनो होननानै बिथाङा खोथा होदोंमोन जोंहा सिएम बिथाङाहाय दा 8,000 राङा मारैहाय नोंथांमोननो 5,000 रांखौहाय नोंथांमोननो जानुवारिनिफ्राय लानानै लोगोफोर मार्चसिमनि गेजेरावहाय होनो बिथाङा खोथा बुंदोंमोन दा बेनिफ्राय जोंहा 3,000हाय जोंहा बिहुनि स्पेसियेल गिफ्ट हिसाबै बिथाङाहाय होनो होननानै बिथाङा बुंदोंमोन दै लोगोफोर दा बिनि बदलैहाय जोंहा नैबे मार्चनि फैबाय थानाय 10 थारिखआवहाय बिथाङा आरोबाव फैसाखौ बारायनानै बिथाङाहाय 9,000 खालामबाय लोगोफोर नोंथांमोना 9,000 मोननो हासिगोन दा नोंथांमोना जानुवारि दाननिफ्राय लानानै एप्रिलसिमनि गेजेराव नोंथांमोना मास मोनब्रैनि नोंथांमोना मोननो थांगासिनो दं फैसाखौ आरो नोंथांमोना बेजों लोगोसे स्पेसियेल गिफ्ट हिसाबै नोंथांमोना बैसागुनि नोंथांमोना 3,000 मोनगोन दै लोगोफोर टटेल नोंथांमोना 9,000 मोननो हासिगोन दा नोंथांमोना एसे सम नेबानो जाबाय जोंहा बारा गोबाव सम गैखालानो मासआ जोब्बायानो जोंहा फेब्रुवारि मासआहाय जोंहा मासआहाय जोंहा हाबनो थांगासिनो दङ दा नोंथांमोना मोनथारसिगोन दै लोगोफोर बेवहाय जोंहा सिएम बिथाङाहाय अफिसियेल खालामनानै होखाबाय दै लोगोफोर बेवहायनो ट्रेन्सफार क'ड लिडेटेड अरुणोदय 9,000 अन मार्च 10 थारिख होननानै बेवहाय लिरनानै होदों बिथाङाहाय गावनि अफिसियेल साइटआव बिथाङाहाय फोसावना होखाबाय लोगोफोर टुइटारनि गेजेरजोंहाय दा नोंथांमोना टटेल बेसेबां बेनिफिशियारिसफोराहाय मोननो थांगासिनो दं होनोब्ला बेवहाय लोगोफोर नोंथांमोना टटेल 39,7.0 बेनिफिशियारिसफोराहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दं लोगोफोर 9,000 फैसाखौहाय मार्च दाननि 10 थारिखआव बिनिफ्राय टटेल बाजेट जाखाबाय नै लोगोफोर 3,660 रां बाजेट खालामखाबाय दै लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दा जायफ्राहाय बेनिफिशियारि लिस्टआव दङ दा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौराङा बेनो जे नोंथांमोनाहाय मार्च दाननि फैबाय थानाय 10 थारिखआव नोंथांमोना मोनथारसिगोन 9,000 फैसाखौहाय दै लोगोफोर नोंथांमोना नेनानै थाबावबानो जाबाय सप्तासे सम नोंथांमोना नेनानै थालायदो दै लोगोफोर दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेट्सआहाय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे लोगोफोरनो शेयार खालामनानै होलायदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैफिनदों आरो दासिमबो जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेबाव गोदान लोगोसे लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं टेक केयार लाभ इउ अल